गिबियावनो आङो रादाब नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो हामग्लायनायखौ प्रभु जिसुनि मुङै बावहरनाय जाबाय। दायो ब्रादारा जा सोंदों 100 बोसोर मा सोंदोंमोन 100 बोसोर कमप्लिट जाबाय बेयाव मा एक्सपिरियेन्स मोनबोखो जोंनि 100 बोसोरनि एक्सपिरियेन्सखौथ' आं फोरमायजोबनो हाला दिनै मानो होनबा आंहा बयसआ 100 बोसोर जायाखै ना थेवब्लाबो माखासे बाथ्राफोरखौ जोंनि सेनियरफोरनिफ्राय जोङो सोंखांना मोननाय बायदिब्ला जोंनि एक्सपिरियेन्सा बेनो जे एक नम्बरा जाबाय जोंनि खौसेथि गामियाव खौसेथि गोदोनिफ्रायनो जोंनि गामि आं बुंखादोंमोन जोंनि गामिया न'नि न'थामसोल'मोन न'नि न'थामजों देरबोनाय गामि बियो बबेबा गामिनिफ्राय फैना थाफैनाय बारा बिदि गैया जि न'खरफोर एरदों जोंनिफ्रायनो एरलांनाय न'खरफोर बे गामिनि न'खरफोरा आरो जोंनि गामिया फोथायनायाव गोरा गोदोनिफ्रायनो गोरा बेयावहाय जोंनि गामिया अराय सम जोङो इसोरनि बोलोजों इसोरनि बोरजों जों खौसेयै थाबोनो हाबाय आरो फैयै दिनै जोङो बे 100 बोसोर सेन्टेनारि जुबुलिखौ जोङो खुंफुंफैनो हाबाय आरो दा बेयाव गोबां इसोरनि बोर दोङो गासै गामियारिफोरनि हेफाजाब होनाय दङ गसंथानाय दङ बे गासैनिबो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ दिनै जों मावफुंनो हाबाय आरो आं बे बेलायाव बुंनो सानो सासे मोजां ख्रिस्ट' सिबियारि जानोब्ला एक नम्बर जोंहा फोथायनाय थानांगोन फोथायनाया गोबां गोनांथि जोंनि थाखाय फोथायनाय आरो 2 नम्बराव थानांगोन जों बयबो मिथिखायो अननाय जों अननो रोंनांगोन आरो 3 नम्बराव थानांगोन जोंहा निमाहा होनाय जोंनि जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो फोरोंलांदों निमाहा होनाय अननाय आरो फोथायनाय जोंहा जुदि फोथायनाया गोराब्ला जोङो जेबो नङा जिखुनु जोङो मुहिमाबो मावनो हागोन जुदि जोंनि फोथायनाया स्ट्रंब्ला आरो जोंनि निमाहा होनाय जों निमाहा होनो हानांगोन जोंनि संसार जानायाव गोबां समाव जोंहा बेले बेजे जायो सोरजोंबा नांलाय खोमलाय जालायनाय मेगन सालायनाय अनेक ना बुलाय खालाय जालायनाय बैफोरखौ जोङो गोसोआव हमथाबाय थानो नाङा जोङो निमाहा होनो हानांगोन एनि टाइम निमाहा होनो हानांगोन आरो मोनसेया जाबाय जों अननो रोंनांगोन खाथि खालानि सुबुंफोरखौ अननो रोंनांगोन खैफोदाव गोलैनाय सुबुंफोरखौ अननो रोंनांगोन निदानाव गोलैनाय सुबुंफोरखौ जों अननो रोंनांगोन बे मोनथाम क्वालिटिया जुदि जोंनियाव थायोब्ला जों सासे गावखौनो ख्रिस्ट' बिसासि होननानै सार्टिफाइ खालामनो हागोन आरो जुदि बे मोनथाम क्वालिटिया गैयाब्ला ओरैनो गिर्जायावल' थांबाय थायो फैबाय थायो खिन्थु प्रेक्टिकेलि जों जेबो मावा आर'ज खालामो जोब्बाय प्रेक्टिकेलि जों रावखौबो अननो रोङा रावखौबो निमाहा होनो रोङा बेबा जेनुइन ख्रिस्टान नङा महात्मा गान्धीया बुंदोंमोन आं ख्रिस्टान धर्मखौ मोजां मोनो नाथाय आं ख्रिस्टानफोरखौ मुगैयो महात्मा गान्धीया मानो बिदि बुंनाय जाहोन दोङो मानो होनबा जों ख्रिस्टानफोरा जोंनि जिखिनि मावनांगौ प्रेक्टिकेलि बे खामानिखौ जों मावनो हाया खालि जों गिर्जायाव थाङो होयो ना बाहागोल' लायो खिन्थु जोंनि गोसोआव माखासे जोंहा मावफुंनो गोनां हाबाफोर दङ प्रेक्टिकेलि बे हाबाफोरखौ मावफुंनो हायैनि दारै जोङो बेबायदि बुंजानो गोनां जायो बेवहाय आङो गासै ख्रिस्ट' बिसासि आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोनखौ बुंनो सानो जे जोङो ख्रिस्टान जाबाय जेला जोंहा ख्रिस्टियान एटिटिउडआव थानांगोन जोङो मावनानै दिन्थिनो हानांगोन रायजो राजाफोरनो जोङो जोंनि मावनाय दांनायजोंनो खुगाजों नङा मावनाय दांनायजोंनो जोङो गावखौ ख्रिस्टियान होननानै सिनायथि होनो हानांगोन बेनो जोंनि मोनसे देरसिन गुन बेवहाय आं बेसेखिनिखौनो बुंबाय आरो माबाफोर दहाय बुंनाय बायदिनो थांबाय बाथ्राया ना एना एनि बे संसाराव जाखायो जाया नङा जाखायो थेवब्लाबो जोङो निमाहा होलायनो हानांगोन आरो एना एनि जाबानो दे जोङो इसोरखौ नागारनानै एरखेनानै जे गुबुन धोरोमाव थांनांगौ बा हारसिं एलुफ थानांगौ बे नङा जोङो एना एनि जायोब्लाबो जों अराय जों खौसेथियाव थानो हानांगोन बाथ्रायाव बुंनाय दङ बिमानिफ्राय जोङो फिसाफोरहा ओरैबायदि दाहार थायो बे दाहारखौ जोङो सुख'नोनो हाया दा जाय गथ'आ गियानि बे बाथ्राखौ गथ'आ बुजिनांगौ आरो नंमारगौ नों बुंनाय बाथ्राया थिगानो मैया मोनाबिलिनि सेसनाव जोंनि माखासे सेनियर सुबुंफोरा गामिनि सोद्रोमाफोरा मोनसे नाटक दिन्थिदोंमोन जे गोदोनि समाव जागायजेननाय समाव जोंनि गामिनि सुबुंफोरनि अबस्थाया माबायदिमोन गथ'फोरनि अबस्थाया माबायदिमोन ना जे माने ओंखामखौनो मोनजायामोन गाननो जोमनो मोनामोन बिफाया खामानि मोना सानसे थ्रु थांनानै माबा मोनसे बन बा औवा फाननो थांनानै नांजायैयाव मना खालि फैफिननानै गावनि गथ'फोरखौ लगन दोनफिननो गोनां जायोमोन बैबायदि अबस्थामोन गथ'फोरा लगनजों देरनाय गोनजामोन दायो फैयै फैयै जोंनि न'खरफोरा मोजां अबस्था जाबाय
सिगांनि बायदि रावबो गैला नाथाय जोंनि गथ'फोरा नों बुंनाय बायदि नंमारगौ गासैबो नङाबाबो माखासे गथ'फोरा गोबां अबाध्य दा बुंनो थाङोब्ला फरायनायनि बेलायावनो जा बा जिखुनु बेलायावनो जा जोंनि गथ'फोरा इयुथफोरा बांसिन जौगानो हानांगौमोन जों बेसेबां जौगानो हानायखौ नुनो मोनाखै थेवब्लाबो जों नाजागासिनो थायो जोंनि इयुथखौ थुलुंगा होबाय थायो जोङो जे जोंनि इयुथफोरा अराय डेभेलप जानांगौ जौगालांनांगौ मोनफ्रोमबो बिथिङाव बेखौ जों अराय थुलुंगा होनाय थायो नों बुंनाय बाथ्राया थिगानो जोंनि गथ' गथायफोरा सम मोनसे जि बिमा बिफाया होनो हायि गास'हायि मुवाफोरखौबो मालाबा समाव बियो आरो बिमा बिफाजों बहुद बेरेखा थायो थेवब्लाबो जोंहा मोनसे बानजाय आफाद दङ बे बानजाय आफादनि जुगिदि जोङो गोबां न'खर न'खर हाबनानै गथ'फोरखौ बेबायदि बानजाय बिमा बिफाया जुदि जनायोब्ला दा बे बानजाय आफादाबो जोंनि गामिनि भितराव इन्टारनेलि माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दङ आङो आखा खालायो जोंनि फैबाय थानाय आपकामिं जेनेरेसन इयुथफोरा जाहाथे गोबां दावगालांगोन आरो मोजां ससाइटियाव मोनसे पजिसन लागोन मोजां साख्रि मावहैगोन बे जोंहा अराय जोंनि माने अपटिमिस्टिक आरो जों अपटिमिस्टिक मोनसे समाव जाहैगोन होननानै